guys, welcome back to my channel and my new video. So guys, मैंने दिनैहाय बर्ड होनायनि दिन आरो बर्ड डे ना मा होननांगौ बिदिखौ ओमफ्राय दायो गामियावहाय रावबो गैया गामिया एकदम स्रि स्राय उन्दै उनलाबो गैया माने उन्दै उनला लानानै थांबासो थाब हाबनो मोनो नालायथ' उन्दैफोरखौबो लानानै थाङो आरो ओमफ्राय माने हारसिं दायो न'आव जामोना जांजों दं आरो ओमफ्राय आंबो होनो मोनसिगौमोन ओमफ्राय आंनिया सफैयाखै आरो आइदि माने जेनेबा लिस्ट थायोना इदियाव गैया आंनि नामाहाय बानायदोंमोन बानायनाया ओमफ्राय मानो फैयाखिसै आंबो बेखौ मिथिला माने बुंनो हाला आरो मानो फैयाखै स' एकदम आंल'सै बे गामियाव माने आंनिफ्राय उन्दैसिनफोरनाबो फैबाय आरो ओमफ्राय आंनासो फैयासै मा जाखोथाय फालां दङ नै गाइस दायो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ नायलांदो गाइस मा होनोमोनलाय सासे आगै माबा होनदोंमोन आरो खानायखौ मानो दांबाय थायो होननानै मा आखाइ फारसे एकदम डिस्टार्ब जाथारो बे बिदि बानायनाय टाइमाव फारसे रुदे हमसै नालाय ओमफ्राय फारसे एकदम मा खालामनानै थानो नै खानायखौनो दांफ्लांबाय थायो ओरै एथेबबा आरो ओरै लाबोफ्लांसैलाय बोरैबाबो लान्थु नुयो नालाय ओमफ्राय रायलायनो ओरै खालामनाय जानोसै बेनो आरो रिजोना थाइजौबो गोरलैसो जोंनि थाइजौआ देग्लाय मोननैबो थायदों ओमफ्राय होमबाबो बै फार्स्ट टाइम थायदों आरो ओमफ्राय होमबाबो देग्लाय मोनजाथ'नाय नङा बायदि लोमजानाय बारा गायाखै नालायथ' स' नायलांदो गाइस दिनैनि भिडिअखौ मा जायो मिथिला बाट नायलांदो भटार कार्डखौनो बावबाय माथो लेखाखौ माखौथो बावाखै जायगाया नायलाय जोंना मारै जाजोबबाय हालोदा नोंखैलाय न'आव माला मोनबावगोनथाय जाथारला भट होनानै फैखांबाय नै भटार होनानै भट होनानै आखाइखौ खिथालाय गैया नै गाइस ओजों होयो आगदाथिंजायसो आगसिथिं दाबो होनो मोनसिगौमोन आरो दासान्दि आंनाबो आल्था बायदि जोबजासिम थायोना ओरै औ बेयो दासो फैदोंमोन भट होनानै दाउआ हट जोंनि मानसियाथ' मा मोनबाय थाखो दाबो फैदों आबैयाबो फैबाय ना आबै भट होबोखांबाय ना ए फुङाव हैबासो थाब होनो मोनो ना ए आइमोनजों समानखा जों हाबखांबासो फैबाय फैनो ओंखारबाय ए लोगो होखांबावबाय आयौ नोंसोर थांबा लाइन जायाखैमोन लाइन जाबाय लाइना एसे लावहांबाय लाइना बाबु बुरि नालाय ओमफ्राय गेजेरजों लामा दोनदों ओमफ्राय दाना बे बैनि राजाया बेवहाय थाथ' होनदोंमोन औ बेनो दलद था गियो आदै बिजि थुनाया साबायलै नै गाइस आंना बिजि थुनोसै अमाया नै गाइस आंना सोरबा बायनोबा जानला मोनला गोजासो गान्दैफ्रानो गियो बिरादनो माने गोमोन नङा बिमाया गेन्द्रा बाबसिउ नै गेन्द्रा जोबसो बांसिन बुन्दा जोबसो बांसिन नैबे गिदिर जाथारबाय ना मासे देन्जार जायो बियो बैयो गुफुर गोनाङा थिम्फालिफ्रानोलाय देखायसुलि खालि खोमायाव एथेबलायो खानायखौ आसोल गोजाखा खालि जायगा गाइस बे जोंनि सिबनांगौ नुदों बेसे बुरजा बाजै फैगोनबा सोरबा नङाबा बायदि सिबनांगौ नुदों जोंना नोंसोरना नालाय खोमायाव एथेबबाय थायो पाप्रि गैया गारा सिलाखौ सोरबा दानथ्रासखौ फसायोबा सिलाखौ नायग्रोखानांगौनो उनावहाय फैनानै बाफैनो मोना आरो सिला सिबनो माने सिलाखौनो गिनानै लाखानाय नङा दानथ्रास सिंगेलैनो थैनांसिगोन सिंगेलैनो थैनांसिगोन सोरो हिन्जावनो लामलासो थांगासिनो साहाबे आङो सा मोनलोंबाय नै दायो ओइ मुथु आंनिसो नै बेयावबो थोन आसोलखा
माखौ गैला नोंना चावमिना दं लगायनासो जानांसिगोन गावहा जाबावसिनो गावहा जाबावसिनो होनदां गैया नुराबा Asal gozasu. Asal Nepali. Nepali. Dekho. Look. Nai. Nilai mutu apa? Bunun karbai. Lihat. Ini majang kalang jadang na buningnya. Karena burinya. Lu tak lelai mana nih kai? Siapa nai lo? Nai di kanan nai. So guys, tadi nih fullखौहाय आङो माने एसे माने जावथुमा खालामनो थाखाय भिडिअखौ बख'दों आरो आंखौ नुदोंना नुवाखैथाय नुदों सनासो खेबदों दायो ओमफ्राय नै माखासे दंमोन so खामानिखौ मावबाय थानोसै दायो नायलांबाय था सना खेबदे थुखानायसो खालामबाय रे ओइ दासो थुदों दे आंखौल' नुनाय खालाम मावथा Beku kep fullखौबो ओमफ्राय आंखौ खेबफिन लानाया सोरखौबासो नायगोमोरबाय केमेरा लानानै ओरैजाय खेब fullखौबो फुरा नुखाबाय आंखौबो नुदों हरि लाबाय आब'आ मोनलाखै ए दुलुर खेब अबेबा थुनांखाया बैबा थुनाङा आं हौवाफोर नुगोरबाथाय खारलांखायो बेथ' दुलुर लादे गाइसनि दायो आं माने मिल्कि एवदोंमोन आरो ब्लेक मिल्कि ओमफ्राय मोनोमोनलाय उन्दैफ्रानो गैला उन्दैफोरनि थाखायसो एवदोंमोन आं बारा गोसा होआखै बेनिखायनो एसे माबा दङ ब्लेक नुवाखै खिन्थु ब्लेकमोन ओमफ्राय उन्दैफ्रा दायो थांबाय जानांसिगोन आं उफायना उन्दैफोरखौ जानो हाया साननानै एसे गोसाखौ एसेल' होलायबावदोंमोन आङो ओमफ्राय So guys, stay in video for this. Thank you so much. Next video, bye bye.